गेजेराव गोजोमनानै थाग्रा हारि। बिब्दिनो रोखोम रोखोम मुवा बेसाद मिथिंगानिफ्राय बुथुमनानै जानो रोंगौ। बे हारिया गोदो गोदायनिफ्रायनो दैमा दैसा बिलोआरियाव थांनानै साम' खनहैनायनि हुदा दंखायो। बर' हारिनि जोबोर आंगो ओंख्रिफोरनि मादाव सबायानो गाहाय होनजायो। सोरखौबा नों सबाय जायोना जाया सोङोब्ला थोंजोङैनो फिन मोनगोन जायो होननानै। थामहिनबा सबाय जायै रावबो गैया। सबायखौ बर'फ्रा गोबां रोखोमै जायो। खारै होनानै गाव गोजा जानायनि अनगायैबो साम', दाउ बेदर आरो खुसिया गोरान होनानै। साम'जों सबाय जानांगौ जाब्ला साम'खौ साननै सानथामसो दैयाव खिगार होनानै सायो आरो हुख'नो बिनि मैलाखौ साफा खालामो। फारसेथिं उवाल एबा जाथायाव एवफ्रामनाय सबायखौ हुख्रेमनानै संग्रायजों जावनानै साफा खालामनानै लायो। बिब्दिनो जावनानै साफा खालामनाय सबायखौ दैजों मोजाङै सुनानै गुदुं दैयाव खारै होनानै गोबाव सम गोदौहोनानै रुयो। सबाया रुमुदु रुइनो लायोब्ला सामब्राम गुफुर, बुराउद, मस्ला मस्लिजों आरो फानलु देनानै ओंख्रियाव होसनो आरो सागं सानानै सबायखौ गेब्लेहोयो। फारसेथिं साम'खौ दुंनाय सारायनि थावआव दसे सम एवफ्रामनानै सबायाव होसनो आरो गोबाव सम ग्लब ग्लब गोदौहोनानै खांनोसै समाव बोथोराव मोननाय गंगार दुन्दिया बिलाइ, हाइजें बिलाइ, सामब्राम गोजा बिलाइ होनानै खाङो। बर'फोरा जानो थाखाय बानायनानै लानो रोंनाय गुबुन मोनसे गोथाव बेसादानो जाबाय नाफाम। बिलो, जाम्फै, दुब्लि, दंग' आरिनिफ्राय गुरनानै लाबोनाय बांद्राय नाखौ सायनानै सान्दांगायाव अर एबा सान्दुङाव फोराननानै लानाय जायो। फोरानस्रिनाय ना गोराना बाराद्राय गोबाव जायोब्ला गुन सुनो हमो। बेनि थाखायनो खुमब्रा एबा दुदालि बिसं होदेरनानै उवाल एबा दिंखियाव देनानै औवा हासुङाव सोनानै थालिर बिलाइ गोरानजों थोन थोन सफा मुथेनानै दोननाय जायो। हाथफ्ला हाजों खारै लगायनानै खर'खौ लिरथेनाय जायो, जाहाथे थाम्फै दांग्रा एबा गुबुन एम्फौ एनलाफोरा हासुङाव हाबनानै गाज्रि खालामनो हाया। बिब्दिनो दानथाम दानब्रैसोनि उनाव मुसियोब्ला एरख'नानै जानो थाखाय एफा एफा बाहायनाय जायो। नाफामखौ ओरैनो ओंख्रि जानाय जाया, बेखौ बायदिसिना राहाजों जायो। जेरै ओंख्रियाव होदेरनाय, दैजों फुदुंनानै जानाय आरो फानलु सामब्राम एवफ्रामनायाव बेखौ होदेरनानै बाथोन सोलानानै जानाय बायदि बायदि।
लोगोसे आंगो ओंख्रिफोरनि मादाव खुमब्रायाबो जाथोसे। दैज्लां बोथोराव जाग्रा खुमब्राखौ गोसो होनानै मावनाय बयखौबो नुना मोनो। बैसां न'नि उखुमाव मानला होनानै बोथोर जोबहैब्ला गुफुर गाबजों लुन्दुन लुन्दान रिथि रिथा नुयोब्लानो बर'नि न'खर होननानै गोरलैयैनो हमनो हायो। खुमब्राखौ बर'फ्रा बायदि रोखोमै जायो। जेरै दालि एबा अनलायाव गिदिर गिदिर लद' लद' बेदर रोखोमै होलानाय, मिजि मिजि हानानै मेजेम जाफुनाय खांख्राइ नाजों संनाय आरो दाउ बेदरजों संनाय, नाफाम एबा ना गोरान होदेरनानै संनाय। खुमब्रा बोराया खैसिबसिब आरो थावनाया बारा जायो। गोदोआव बर'फोरा असे सोमोन्दोनि आलासि दुमसि फैयोब्ला दाउला खासिजों खुमब्रा ओंख्रि जाहोहरनानै गोसोनि गोजोननाय मोनोमोन। गोदोआव बर' सुबुं समाजनि बायदिसिना हाबा हुखायाव खुमब्रा ओंख्रिया जायगा मोनोमोन। आथिखालाव हाथाय बाजाराव खुमब्रा जालायखौ फाननाय बायनाय नुना मोनो। नाथाय सिगांनि मानसिफोरा खुमब्रा जालाया बेन्दों मोनामो होननानै माब्लाबा जाफेरामोन। बर'फोरनि गेजेराव मोनसे फोथायनाय दं, भाद्र दानावलायनो खुमब्रा जानो मोनो। जायोब्ला जाग्रा मानसिनि मोदोमाव बिगुरनि बेराम जादोंब्ला गानो रोङा। बिसोरनि बादिब्ला खुरिया एबा दादु फुजालि बेरामा भाद्र दानाव सोमजिजेनदों।